नोंथांमोननि चेनेलावहाय मोननै केटेगरिनि मानसिफोर दोङो मिथिबायना सार मोनसे केटेगरिनिया जाबाय बयलार जानो मोजां मोनग्रा आरो मोनसे केटेगरिनि मानसिया जाबाय अमा बेदर जानो मोजां मोनग्रा जोंनि राङापाराया सनितपुर डिस्ट्रिक्टनि राङापारा हालामा माबोरै थालांखो होननानै सोंदोंमोन आङो रायजोफोर मिथिबायना आयै सयथिनोबो मासे मोजां मोजां मासे गोदै रैसोमै मासे सुइटेबोल कमेन्ट होयो रायजोफोर नोंसोरलाय हाय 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 एड्रेसखौ हरथारदो रायजोफोर कमेन्टआव फुल एड्रेसखौ कन्टेक्ट नाम्बार हरदो थांनानै खावलायाव खेबसे खुदुमनाय आथिङाव गुग्रुब खुलुमनानै आथिं थोंजोबनानै सेर फैना फिन दाब थिंथियाव खब'जोब होलायनो लुगैबाय आं सयथिनोबो रायजोफोर मिथिबायना बिदि कमेन्ट होयो सोरबा आंखौ बुङाखै बुंनायालाय जाय मानसिनि सायाव कन्टेन्ट लाबोदों जाय मानसिनि सायाव बाथ्रा बुंदों आं बे मानसिखौ बुंदों थेवब्लाबोथ' बिदि कमेन्ट होनो हामाना हामा सनाफोर मिथिबायना हामा बिदि कमेन्ट होनो इसोरा बोराबो मोजां मोजां कमेन्ट हर मिथिबायना गासिबो रायजो राजाफोरा नङा दै ओइ सानैसो मा होननानै बुङोमोनलाय आवमा सोबजानाय जानो हागौ बिथांमोना सयथिनोबो मेन्टेलिटि बारा थिग गैया खोमानदां मिथिबायना बेनो हामा रायजोफोर बिदि कमेन्ट होनो हाबा मोजां मोजां हर कमेन्ट बक्सआ खुला बेसेबां हाय कमेन्ट हर 100टा 200टा बेसेबां हायो हर रायजोफोर माबा माबि इफेक्ट जालायनाय हर कमेन्टफोरखौ मोजां जानांगौ मिथिबाय रायजोफोर बिनिफ्राय आदसा रायजोफोर मिथिबायना आंनियाव बिदि होयै थायो नोंसोर मानो बै बड'लेण्ड रादाब चेनेलाव थांनानै मानो गाज्रि गाज्रि कमेन्ट होयो फालाय हा दा बिनि गेजेराव जों कमेन्टखौ खुब मोनसे जों कम्पारिसन खालामनानै नायबाय जों कमेन्टआ माबायदि बि जोंनि बर' भिउवारफोरनि स्पेसियेलि आं बर' भिउवारफोरखौ बुंगोन आरोखि दिनैनि समाव जे सोरबा मोजां मानसिया गंसे मन्दिर बा गंसे गिर्जा लुनानै होदों बेखेवना होदों बिथांखौ माने दस्रा लाइनाव बाथ्रा बुङो सोरबा गेलेनायनि मोजां साक्सेसफुल जानानै फैदों सोरबा इन्डियायावनो जा सोरबा आउट अफ माने माबायावनो जा बिथांमोनखौ जे बाख्नायनो नागारै गोसो उत्साह खालामनो नागारै बेफोरबायदि मानसिनि कमेन्टआ गैयालासिनो दिनै दस्रा एसे आलादा निउसाव बिसोरनि कमेन्टआ ओरैबायदि जायबा जाय कमेन्टखौ नायजायानो बड'लेण्ड रादाबनि चिफ एडिटर मानगोनां सारा बेसेबां दुखु मोननाय फोरमायदों मिथियाखै नोंथांमोना खोनायाखै नायाखै आदसा नोंसोर मानो नायालै बड'लेण्ड रादाबखौ हा रायजोफोर मैयानि टक श' लादोंमोन ना बड'लेण्ड रादाबा टक श' रायज्लायनाय सावरायलायनाय बे भिडिअखौ नुवाखै नोंथांमोना थांनानै नायथां डिसक्रिपसनाव लिंक होगोन आं बावगाराबा थांनानै नायथां माबायदि दुखु मोननाय फोरमायदों हामा बिदि कमेन्ट होनो मिथिबायना रायजोफोर जोंनि बर' हारिनि गेजेराव नायल' जाल' इसेबां दुखु खस्थ' खालामनानै बै सानजा सोनाब सा खोला खना खनलानिफ्राय खौरां बुथुमनानै नों आरो आंनो लाबोयो नायनानै हो नायनो सम गैयाब्लाबो बिसोरनि नटिफिकेसन होबाथाय क्लिक खालामनानै प्ले खालामनानै मबाइलखौ दोनबाय था आदसा रायजोफोर एसेबां दुखु खस्थ' खालामनानै इनभेस्ट खालामनानै खौरां बुथुमो बिथांमोना चेनेलाव एसे प्रब्लेम जादों जानो हागौ बड'लेण्ड रादाब चेनेलावहाय माने बिथिं मा होनना बुङोमोनलाय सिटिआरफोरा बारा दावखोआखैदां रिभिनिउफोरा एसेबां मेनेज खालामनो हाया जादों खोमानदां नङा होमबा रायजोफोर कारन भिउफोरा खम जादों खम जालांदों रायजो राजाफोरा नायाखै लाख जन साबस्क्राइबारफोर दोङो भिउआ बारा जाया बिनिखायनो बिथांमोना एसे दुखु मोननाय फोरमायदों एसे जोंनि बर' हारिनिनो एज ए चेनेल हिसाबै एसे सापर्ट खालामलाय रायजोफोर मिथिबायना आं एसे माबा खालामना होबायलै बुंना होबाय बुङाबाबो जायाना बर'निनो खौरां निउस पर्टेल नङा होमबा रायजोफोर बिनिफ्राय मा बुंना होदोंमोनला बावलायलांबाय नै बिनिफ्राय जोंफोरनि बे भिडिअफोरखौ बोरैबा नुफ्लांबायदोंबा जोंहा बड'लेण्ड रादाबनि चिफ एडिटर साराहाय नुफ्लांबायदोंबा गाज्रि मोनालै सार आं नेगेटिभ माबा लानानै बेलेग माबा लानानै आं बुङाखै मिथिबायना बा जास्ट नोंथांमोना एसे इनकारेज नागिरदों नालाय नङा होमबा सारमोना एसे मा होनना बुङोमोनलाय साजेसनफोर नागिरदों नालाय बिनिखायनो आंनिफ्राय मोनसे साजेसनलै सार मिथिबायना हेल' बड'लेण्ड रादाबनि चिफ एडिटर सार आंनिफ्राय मोनसे साजेसना बेनो नोंथांमोननि चेनेलावहाय मोननै केटेगरिनि मानसिफोर दोङो मिथिबायना सार मोनसे केटेगरिनिया जाबाय बयलार जानो मोजां मोनग्रा आरो मोनसे केटेगरिनि मानसिया जाबाय अमा बेदर जानो मोजां मोनग्रा बे मोननै केटेगरिनि मानसिफोर दोङो भिउवार्सफोरा अडियेन्सफोरा
बेनिखाय सेस्था खालामदो मोननैखौबो जाहोनो बयलारखौबो जाहोनो अमा बेदरखौबो जाहोनो सेस्था खालामदो खालि अमा बेदराव लाबबाय थाबाबो ओइ बयलार जानो मोजां मोनग्राफोरा गाज्रि मोनलायगोनलाय बेयावनो नहक नहक नंबां जाबां सुइटेबल कमेन्टफोरखौ हरलायगोन आरो बयलाराव लाबोबाय थाबाबो बे अमा बेदर जानो मोजां मोनग्राफोराहाय गाज्रि मोनलायगोन गतिके मोननैखौबो जाहोनांगोन होमबासो मोजां मोजां कमेन्टफोरा फैगोन होननानै आं सानदों आंनि साननायसो दा बियो आंहा बारा नलेजबो गैलायलाङालै बारा रायजोफोरा बारा शेयार खालामलाबायना दा भिडिअखौ बोरैबा बड'लेण्ड रादाबनि चिफ एडिटर सारा मोनहैबा बोरैबासो जागोन आंहा सयथिनोबो दिनबाय रायजोफोर बे बाथ्राखौ बेसेबां दिनबाय गतिके सापर्ट खालाम मिथिबाय खालाम बेनिफ्राय गुबुन मोनसे बाथ्रायाव फैदो दानियाबा बेनिफ्राय रायजोफोर मोनसे क्लिप होग्रोनि आं मिथिबायना मोनसे गुड निउस होग्रोनि आं नोंथांमोना नैबे क्लिपखौ मोजाङै नायनानै लाग्रो मिथिबायना मोजाङै नायना लाग्रोबानो नोंथांमोना बुजि मोनगोन बिनि उनाव फंनैसो बाथ्रा आं बुंनो नागिरदों नायना लाग्रोदो बिटिआर गोजोन गोरोबथाखौ लानानै भुटान हादरनिफ्राय रादाब बिबुंसार बिटिसि आरो आसामाव सिगांनि समाव गोबां हिंसायारि जाथायजों मोगा-मोगि जाबोदोंमोन नाथाय दायो प्रमद बर'नि दैदेननायाव बिटिआरआव गोजोन फैफिनबाय भुटाननि राजा जिगमे केसार नामग्याल वांचुकआ आसामाव दावबायफैगोनखौ मिथिहोनायाव बिटिआरनि गोजोन गोरोबथानि बाथ्रा बुंथिदों प्रमद बर'नि बिटिआर गोजोन गोरोबथाखौ लानानै भुटान हादरनिफ्राय रादाब बिबुंसार आच्छा रायजो नोंथांमोना खोनाबाय नङा होमबा मिथिबाय खौरांखौहाय सिगाङावबो मिथिखाबाय जानो हागौ भुटाननिफ्राय राजा फैगोन राजा आसामाव फैगोन बिटिआरनि प्रमद बर' सारनि सरकार गोजोन एकर्ड खालामनायखौ गोजोन सरकार दानायखौ नायनो फैगोन जाहैदों दानाबा माबानि भुटाननि राजायाहाय बेखिनियावनो आङो नैबे मोनसे बाथ्राखौसो बुंनो नागिरदोंलै रायजोफोर गोरोन्थिसो जागोन नामाथाय गोरोन्थि जायाबा नै मोनसे बाथ्राखौ बुंनो नागिरदों रायजोफोर गोजोन सरकार पिस एकर्ड गोजोन सरकार हान्थि सरकार होननानै बुंबाय थायो एक्सुवेलि बे मोनसे सोदोबखौ सोलायनानै एसे बेलेग बुंनो हागोन नामाब्रा रायजोफोर एसे कमेन्ट हरलाय मोजां हरदे आरो गाज्रि हरनाङा बे गोजोन हान्थिनि सोलाय माबा मोनसे वर्ड्स दंबावो नामालै रायजोफोर मिथिबायना गोजोन सरकार हान्थि सरकारनि बादि बेलेग वर्ड्सफोर दंबावो नामा मानो होनना बुङोब्ला वर्ड्सजों लोगोसे माबायाबो मा होनना बुङोमोनलाय जेरै बुंदों बिदि जानाय बारा मोनाखैलै आं रायजोफोर हान्थि गोजोन थासारि बिदि सरकार जानाय बारा एसेबां मोनलायलाङाखै आं कमेन्ट खालामनाय रायजोफोर माबा मोनसे सोदोब दं नामा सोलायनो हानाय गोरोन्थि जागोन नामाथाय रायजोफोर बेनिफ्राय जोबथारनायाव रायजोफोर मेन बाथ्राया जाहैबाय बिटिआरआव हाबनाय हाबैनि बाथ्रा नङा होमबा रायजोफोर सनितपुर आरो बिश्वनाथआ बिटिआरआव हाबबाय खिन्थु 41टा गामियाल' हाबबाय नङा होमबा रायजोफोर माखासेया हाबाखिसै बिदिनो गोबां गुलाय गुजाय रायजोफोरनि कमेन्ट्सफोर बेसेबां फरायख'हालाय लां सयथिनोबो रायजोफोरनि मिथिबायना गोबां रायजोफोरानो मोजां मोजां कमेन्ट हरदों गोबां रायजोफोरानो नेगेटिभ कमेन्टबो हरदों नङा होमबा रायजोफोर अनेक सोरनिखौ मा बुंनो कमेन्टफोरखौ फरायजायैबो दङ बेनिफ्राय मोननैसो बाथ्रा बुंनो नागिरदों बेखिनियावनो मिथिबायना रायजोफोर सोरबा बुङो ओइ बेसर बेगर फोलांबाय बिटिआर सरकाराहाय सनितपुर बिश्वनाथआव बेसर बेगर फोबाय दायो सिजन फैदों नालाय रायजोफोर मिथिबायना बेसर फोना होबाय बेसर फोना होनानै माहाबा बेसर फोनाया माहाबा गोग्लैबाय माहाबा गोग्लैयासै बिदिबो कमेन्ट बेनिफ्राय सोरबायाबा अनेक नाना रोखोमनि मा बुंजोबनो आरो माखासे कमेन्टफोरखौबो बुंजोबनोबो हाया मिथिबायना बेनिफ्राय आरो माखासेया मा होननानै बुङो बै मा होनना बुङो RCC न' लुनोबाला खुन्था पस्ट गायसनग्रा रायजोफोर नोंथांमोना मिथिगौ दा RCC न' लुनोबा खुन्था गिदिर गिदिर पस्ट गायसनोना बिदि खुन्थाखौ गायग्रोदोंनो रायजोफोर बिनि उनाव खुन्थाखौ गायखांनानै एकदम खेबसेनो ओरै स्लिम साबथालाय होगोन रायजोफोर बिदिबो दङ कमेन्टफोर दा आंहाथ' आरो मा नलेज दंबावो मा बुंबावगोन आङो रायजोफोर सोरबा दैदेनगिरिफोरनियाव बै मा होनना बुङोमोनलाय एसे नलेजेबोल एसे गोरोंग्रा मानसिफोरनाव एसे सोंदोंमोन आं रायजोफोर जोंनि राङापाराया सनितपुर डिस्ट्रिक्टनि राङापारा हालामा माबोरै थालांखो होननानै सोंदोंमोन आङो रायजोफोर मिथिबायना जागोननो रायजोफोर हाबगोननो लासैनो हाबगोननो वेटिं लिस्टआव दङनो फोथायनांसिगोन रायजोफोर नङा होमबा वेटिं खालामनांसिगोन वेट खालामबाय थादो हाबगोन साननैसोनि उनाव रिजाल्ट ओंखारगोननो मिथिबायना 2024नि सिगांनो रिजाल्ट ओंखारथारगोननो मिथिबाय नेनानै थाबानो जाबाय रायजोफोराबो बेफोरखौ बारा सानबाय थानांला मिथिबाय रायजोफोर गेदेर गोलावफोरनियाव सोंबाथ' हाबगोनानो जायो नङा होमबा रायजोफोर लासैनो हाबगोन बेखौ सिन्था खालामनाङा हाब्बायानो होननानै बुंगोन दा
फोथायनांसिगोन रायजोफोर मा बुङो नङा होमबा बेफोरखौ टेनसन लाबाय थानो दरखार गैया ए बिटिआरआव हाबनाय हाबैखौ टेनसन लाबाय थानो दरखार गैया मिथिबायना न'खरनि थाखाय सिन्था खालामबाय था गाबोन मा जागोन सबनिया मा जागोन थाखाया बहानिफ्राय फैगोन बेखौ सिन्था खालाम ए बिटिआरआव हाबनाय हाबैखौ सिन्था खालामनांला रायजोफोर आंनि साजेसनलै बियो मिथिबायना गथ' गथायखौ माबायदि फरायहोनो हागोन गथ' गथायफोरनि स्कुल फिसखौ माबायदि होनो हागोन हा बेफोरखौ सिन्था खालामलै रायजोफोर बिटिआरआव हाबनाय हाबैखौ सिन्था खालामबाय थानांला हाबबा हाबथोंसै हाबाबा थाथोंसै होननानै सानबाय आं रायजोफोर मिथिबायना आंनिफ्राय बेसेबांनो रायजोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानासै आं थेंक इउ स' माच जोबजासिम नायनायनि थाखाय आरो गोसोबा सोरबा दाहालागै साबस्क्राइब खालामाखैबा ओइ माहाय गाहायाव साबस्क्राइब लिरनाय दंना बेखौ थुनानै हो ओमफ्राय ओइ बेल आइकनखौबो थुनानै लानो हागोन मिथिबायना थेंक इउ